गाहामजो नोंसानि लोमजानाया हामबाथाय फैबाव दे जागोन दे आयै दरसेसि लांदांदां मोनथारगोन आं दिनै बिहामजो नोंखौ दिनै हेंगार हरनो गोसो गैथारामोन बेथो आङो नोंसा आइया जुदि लोमजानाय नङामोनबा आं नोंखौ हेंगार हरथारामोन साननैसो लाखिबावगौमोन आं औलै बाजै नों दिनै थांगोन ना हास्रिस्रि मोनलायगोन आंबोलाय न'आव थांनानै नोंसोरखौ गोसोखांबाय थागोन नोंसा आइयाबो लोमजाबायना दा थाङाबाबो जाया नोंहाबो औ मानो लोमजाखोबा बेबो ओमफ्राय मा आदाया दोनहैगोन नामा आदाया दोनहैयाबा होमबा आंनो दोनहैगोन दे बाजैखौ अ फंबायानो दोनहैनो हागोनथ' मोजांसो नों दोनहैबा होमबा आं थांला नङा र' आं दोनहैयाबा अबावबा सोक जागोन ना आं बयफ्रेन्ड जानानै जुदि बेखौ दोनहैयाबा सोक जाबा आरो आइया फैसाखौ आंनो होनाय नङा 3 लाखखौ आंना 3 लाख फैसाया ओरैनो थांगारगोन नाङा दे आंनो दोनहैगोन दे नों दोनहैयामोनबालाय आं दोनहैगौमोन आरो बाजैखौ दे होमबाय थांसै माबाय आङो नाखौ फ्राय खालामनानै टिफिनाव सोना दोनदों दे सोना दोनाबाबो आरो मावजिया खावफैगोन ना बेनिखायनो आङो टिफिनाव सोना दोनदों औहाय सोरानि मावजि फैयोथाय नाखौनो खावलांजोबो बेथो बेनिखायनो आङो टिफिनाव सोना दोनदों दे आयै दे होमबा थादो दे नोंसोरो थांसै दे बिहामजो दे थांदो दे बाजै बाजै फैबाव दे फैयालासिनो थानाङा जागोन दे फैगोन आं फैबाय थागोन दाथ' न'खौबो सिनाय हाबायना हारसिं फैगोन आं औ बाजै आरो आं दङना नोङो फैनो लुबैदो होनबानो नोंखौ लायखागोन आं नों जेबो टेनसन खालामनाङा जेखिजाया नोङो फैनो लुबैबानो नोङो आंखौ फन खालामबानो जाबाय औ बिहामजो नों फैनो लुबैबानो फन खालामबानो जाबाय बिसोरखौ बिदाया लायनो थांनो हायाबाबो बिफुङा लायगोन ना मालाय औ दे होमबालाय थाथ'लायदो दे फैगोन दे आङो गोसोखांबानो फैगोन औ दे बिहामजो थांदो बाय बाय आयु आंनि लोक्षि बिहामजो थांमारबायहाय दिनै साननैसो लाखिबावनो सानबाय बिमायाबो लोमजानासो होबाय थै हास्रिस्रि मोनथारबायहाय आङो थांनाय लोगो लोगोनो अना खानानै गथ'आ फुङावनो सिखारनानै सिथ्ला लामा सिबदों थोरसि लथा सुदों जि सुदों ओंखाम संदों ओंख्रि संदों ना एवदों आंखौ जेबोखौनो मावनो होआमोन हेंगार हरनोनो गोसो गैथारामोन आङो नंमारगौ दे दालिम बाजैया मा एसे गियानि मार आरो मा एसे मावथि आरो गासैखौबो सनमान होनो रोंगौ आजिखालिनि जुगाव एसेबां गियान गोनां गुन गोनां बिहामजो अबाव मोनबावनोलै राहुल आदाया जुदि बाजैखौ नाङा होनो आंनो लाखिगारगोनलै बाराबा औ मानोबा दालिम बाजैखौ जोबोद फसायखायो आङो आदाया नाङा होनबानो आंनो लाखिखाबाय आंनिबाथ' राहुल आदाया बे दालिम बाजैखौ बारा मोजांखौनो मोना गोसोआनो गैया खोना आइनि बायथ'आवसो माबायसिथ' हिनजाव नांगौलै बे राहुल आदानोलाय नाङाबाबो जेबो नङा दे राहुल आदाया लाखियाबा आं लाखिगोन ना मोजांसो बे राहुल आदाया जुदि दालिम बाजैखौ नाङा होनोबा मोजांसो मोनगोन आं बे बाथ्राखौ आं राहुल आदानि सिगाङाव बुंनांगौमोनलै नाथाय आं बोरै बुंनो लाजियोना आइजोंथ' मोनथिजाबा सोबा जागोनसो आं हाथाय साथाय बारग'लाय लांगोन आंनिया आं बोरिया आरो बिबाजै जागोनखौनो फसायखुमायो दै हामालै हामा बेफोरबायदि बिबाजै जागोनखौ फसायखुमानो हामा आरो हामगौबाबो हामाबाबो दा मा खालामबावनो आंनियादि दा गोसोआ दालिम बाजैनिथिं थांबाय थायो मा सानलाबायो आंबो मा मोजां मानसि नङालै आंबो दै नै बेनो जोंहानि न'आ ओमफ्राय बै नुहुरनाय न'आ बेनो थास' मोखांगारि न'आ दे अब्लालाय आं थांसै ना औ दे अब्लालाय गाज्रि मोनाबा नोंनि मुंखौ खिन्थानो हागोन नामा है मोना माखौ गाज्रि मोननो आंनि मुङा बिरदाव सुइट नेम ओमफ्राय नोंनिया आंनिया सनिया सनिया थेंक इउ दे थास' मोखांलानि न'खौ दिन्थिना होनायनि थाखाय वेलकाम दे अब्लालाय जोंहा आइमोनाबो दिनै न'आव गैया आंसो गासैबो खामानिखौनो मावजोबनो गोनां जादों दा माने आइमोना फैगासिनो बिसोरनो फैबाथाय आङो ओंखाम ओंख्रि खुरना होनांगोन ना नोंसो संदों नामा ओंखामखौ ओरैनोबाबो आं सानफ्रोमबो ओंखाम ओंख्रि संखायो माने आङो खामानि मावालासिनो थानो सुखुवा आं खामानि मावनानै जोबोद मोजां मोनो आं न'नि मानसिफोरखौ बारा खामानिखौनो मावनो होआ नंगौ नामा बिदिसो जानांगौलै आंथ' ओरैनोबाबो बांद्राय बादुलि सिख्लाफोरखौ मोजां मोनखाया
नंगौ नामा? आं खिन्थु बादुलि नङा दे, आं खामानि मावखायो। आं उन्दैनिफ्रायनो बेसेबा खामानि मावखायो, आं आइनो हेल्प खालामना होखायो। दा जोंहा आदाया हाबा खालामबाय देनाय, बाजैबो दङ। बाजैया दङबाबो खामानि मावालै, आंसो मावजोबो। आंबो आरो जेबो बुङा दे माथो बुंबावनो आरो। खामानि मावनानै मोजां मोनाबालाय थाथोसै दे, आंनो मावजोबो आरो। दे होमबालाय आं थांसै दे। औ दे, जोंहाबो आइमोना मोनफैसिगोन। दे अब्लालाय थादो दे। औ दे। हाय, मायसे हेन्डसाम, मायसे गोदै। आंनो बे सेंग्राखौ नांगौ, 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 नांथारगौ आंनो। मा नाम होनना बुंदोंमोन? बिरदाव। बिरदाव, आइ लाइक इउ। आं नोंखौ जोबोद फसायखादों। राहुलालाय मा हेन्डसाम? बेनिख्रुइ बांद्रायसो हेन्डसामसिन बे बिरदावा। राहुलखौ बादहो, आंनो बेखौसो नांगौ दा, बिरदावखौ। बे राहुला साला बे सासमेस लाइमोनखौसो गोसथोयो। मोस्रोम बाजैनि बिब'खौ, सासमेसखौ। बेबो हाबा जाखोन्दा। आंखौ साला इगनर खालामदोंमोन ना नोङो? दा नाय, आं नोंनिख्रुइ बांद्राय हेन्डसामसिन सेंग्रा फथायना दिन्थिगोन। बिरदावनि नाम्बारखौनो लाखिनो बावबाय माथो आंलाय। थै, आंबो मोथा गरमसो। जेबो नङा दे, आंहा थास' मोखांनायाव बिना लाखिगोन आरो। आरो थास' मोखाङा होआबाबो आंहा बिहैगोन। बे बिरदावाथ' सानसेबाबो लामाथिंजाय फैगोन ना जोंहानिथिंजाय, बिना लाखिगोन आरो आंहा। लामायावनो जमना थाबाय थागोन। खुरिखौ हैनो थांसै र' आं। आयै, आं सनि आब'लानाव खुरिखौ हैनो थांनि र'। दे आइ दे, थां, हैथां। मालायबा खुरैखौ नांगौ खोना, थां हैथां आइ। औ, हैनि र' आयै। ओमफ्राय बिमाया सोंबालाय माथो बुंगोन? सनिया मा खिन्थानो होदों नोंखौ? जेबो खिन्थानो होआखै, माने ओरैनो ओंख्रि हैदोंमोन एसे बिदि होननानै खिन्थानांगौनो। सायना होनायखौ खिन्थानाङानो। ए। औ आयै, नोंबो खिन्थानाङा, नङाबा आंखौ सनि आब'आ गाज्रि मोनगोन ना। मालाबाफोर आंखौ बेफोरबायदि लिंबावनाय नङा। बेफोरबायदि जुदि आंखौ ना सायनो लिंबावोबा मोनजागोन ना मालाबा, ना गिदिर गिदिर। दे जागोन दे आइ, खिन्थाया दे। आइ नों थाब फै दे, आं थास' बिबार नागिरहैनि र'। जागोन दे आयै, थाब फैगोन आङो। दे होमबालाय थांदो हैदो। आयै, जोंहा ना गोरानाबोथ' एसेबो गैला न'? गैलाहाय आइ, जोबजोब्बाय। बाथोन जानायावनो जोबजोब्बाय, गैला। थै, थास' बिबाराव गोथाव जागौमोन ना। आं ना गोरान होबा मार गोथाव मोनखायो थास' बिबाराव। आरोथ' थास' बिबारजों अमा बेदर, मार गोथाव मोनखायो। नाथाय अबावलाय अमा बेदरजों थास' बिबार मोनजानो? ना गोरान होनानै एसे मोनजाबाबो आं मोजां मोनगौमोन। दे, मालाबाफोर जानो हागोन दे। औ आयै, फैसा मोनबाथाय जोंहा थास' बिबारजों अमा बेदर जाथारगोन दे। औ आइ, जानो हागोन दे। दे होमबालाय थांसै आङो। दे, आंबो थांसै। थाब फै दे आइ, खुरिखौ हैनानैनो फैखा। जागोन दे आयै। जानो हागोन दे आइ, मालाबा जानो हागोन। आङो फैसा मोनबाथाय अमा बेदरजों थास' बिबार गोथावै संना होगोन। सनि आब', सनि आब'। खोनायाखै खोना सनि आब'आ? थाखा न'ना खेबसे गाबज्रिबा खोनाया खोना। सनि आब', सनि आब'। ए, अनारि आगैसो माथो। औ मोस्रोम बाजै, मोजाङै दङना नोङो बाजै? औ दंथ'यो दे आगै। माथो डक्टरनाव थांदोंमोननो बाजै? औ थांदोंमोन आगै, दहायो फैबाय। ओमफ्राय सनि आब'आलाय मा खालामदों? बियो मबाइल नायगासिनो। फै, न' सिङाव जिरायफैयाखै? आंला दे बाजै, मालाबा जिरायसिगोन। नै आं खुरिखौसो होफैनो फैदोंमोन। न'आवबो आइ गैयाना, थास' बिबार खानो थांदों। नै दानसो थांदों आइयाबो। ए, खुरै माने माबा लांनायमोन नामा आगै? सनि आब'आ ना ओंख्रि हैदोंमोन आंनो जाथों होननानै। ए, मैथाजों ना ओंख्रिखौ? दे, मोजाङानो जादों दे हैदोंबालाय। बाजै, दे होमबा बाजै आंबो थांसै, न'आवबो आइ गैयाना। दे होमबालाय साहा लोंलांनो हागौमोन। दिनै लोंथ'ला दे बाजै, मालाबा फैनानै लोंफैगोन। फैनायानो थाङा गावगाया। फैगोन दे। आयौ, माथो फैसासो बाजै। नै बाजै, सोरनिबा फैसा गदों, नोंसोरनिनो गदों खोना 100 मानि। सोरनि जाखोथाय? ना आंनिसो गनाय दहायो? औ, नंगौबो जानो हागौ दे। बाजै, नांला दे अनारि, नोंनो लादो। आयौ, मानो? नाङा दे बाजै, 100 मानि नाङा दे, नों मोनदोंना, नोंनो लादो, जेबो नङा दे।
दायो थांनानै मेथाइ जाहैथों बाजै आं लायाखै नालै आयौ मा जानायखाय अनारि ला जेबो नङा दे मेथाइ जाहै खिजानिबा आयंनिसो खोना आयंआ नागिरबाय थाबालाय नङा खोना आरो नंगौबाबो जुदि नागिरोबा आं खिन्थागोन दे आरो नांगौ जाथारबालाय आं दिहुनना होगोन दे बिसोरनो आयौ बाजै दे ला अनारि आगै जेबो नङा दे आं बुंदोंना मेथाइ जाहै दे होमबालाय लानोसै होमबा बाजै औ ला आगै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा आं दिनै भिडिअखौनो बानायनो बारा टाइम मोनासै आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो गाबोन लोगो मोनलायसिगोन थेंक इउ